नोंथांमोनाथ' दा मिथिखादों आंनि बागै दा मा सोलिगासिनो गोबां मानसिफोरानो आंखौ भाइरेल खालामगासिनो 20K होननानै। हाय हेल' लोगोफोर गोबां गोबाव सम जाबायमोन आं नोंथांमोननि सेरावहाय बेफोरबायदि भिडिअ लाबोनो हायैया नाथाय गोबां बुरजा सम मोनैनि थाखाय आं दिनै नोंथांमोननि सेरावहाय बेफोरबायदि जिहेतु नांगौ बायदि नोंथांमोननि सेरावहाय आं आपडेट भिडिअफोरखौ होनो हायाखैमोन नालाय बेनिखायनो नोंथांमोननि सेरावहाय आं निमाहा बियो आरोना लोगोफोर। थ' जियानो जा लोगोफोर बे मोनसे भिडिअखौहाय नोंथांमोना नुखाबायबो जानो हागौ आरो नुवाखैबो जानो हागौ। थ' जायफोरानोखि नुवाखै नोंथांमोना आंनि चेनेलनि गेजेरजों आंनि भिडिअनि गेजेरजों नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलां। नोंथांमोनाथ' दायो मिथिखाबाय जानो हागौ आरोना जोंनि जिहेतु ससियेल मिडियाआवहाय सोरनि थाखाय भाइरेल जागासिनो दंमोन आरोना लोगोफोर। बेखौनो लानानै आं दिनै नोंथांमोननि सेरावहाय आपडेट भिडिअ लाना फैबाय आरोना। थ' आं दायो बांद्राय गोबाव खालामनो थालासै नोंथांमोननि सिगाङावहाय सिदा डिसक्लेमारखौ लागायनानै नायलांदो थौदो। थ' लोगोफोर बे समाव नोंथांमोना जानो हागौ मिथिखाबाय आं मानि थाखाय नैबे मोनसे भिडिअखौ लाना फैदों बै आंनि थाम्बनेल आरो टाइटेलखौ नायनानै नङा होमब्ला। थ' लोगोफोर जियानो जा आं नोंथांमोननि सेरावहाय फंनैसो बाथ्राखौ शेयार खालामनायनि सिगाङावनो मोनसे भिडिअनि क्लिपखौ आं नोंथांमोननि सेरावहाय देखायलांना होनि नोंथांमोना बे मोनसे भिडिअखौल' जोबजासिम नायना लाग्रो अब्लानो बुजि मोनगोन बिथांमोना बोरै मा खालामनानै भाइरेल जालांखो दिनैनि दिनावहाय नङा होमब्ला आरो गावनो फैनानै माबायदियै क्लियारिफिकेसन होखो बिथाङा बिथां कृष्णामनि बर'ना नार्जारि आं मिथिया नाथाय कृष्णामनि होननानै सिनायो आरोना लोगोफोर। नोंथांमोना गोबाङानो सिनायखायो जानो हागौ बे सासे सिख्लाखौ बे लाइमोन गथ'खौ आरोना लोगोफोर मानि थाखाय बिथाङा मा कारननि थाखाय बेफोरबायदि भाइरेल जादोंमोन दिनैनि दिनावहाय। थ' नायलांदो नोंथांमोना बिनि खुगानिफ्रायनो मा बाथ्रा बुंलांदो बिथाङा। खुलुमबाय। नोंथांमोनाथ' दा मिथिखादों आंनि बागै दा मा सोलिगासिनो गोबां मानसिफोरानो आंखौ भाइरेल खालामगासिनो 20K होननानै। ओमफ्रायो बेनि बागैनो आं दिनै भिडिअ लानानै फैदों। नोंथांमोनाथ' बेखौ नंगौ सानखादों। औ सानखागोन मा होनो बे सिख्लाया आंखौ बिदि बुंनायनि थाखाय मानसिफोरा आरो बुंहरदों बोरै बिदि नाम लानो हाखो नों बिदि नङाबा बोरै बिदि नाम लानो हाखो होननानै बुंदों। ओमफ्राय बे सिख्लाखौ आं सिनायाबो आरो बेजों आं जेबो सोमोन्दोबो गैया। ओमफ्राय आंनि नाम बुंदों बे सिख्लाया। ओमफ्राय बे भिडिअ लाग्राफोरा आं इदिमोनबा बे भिडिअ लाग्राफोरा मानो जोंनि न'आव फैनानै सोंफैनो हायाखै बिसोर एबसु नंगौना नङा बेखौबो सानगासिनो दङ। मानि थाखाय जोंनि न'आव फैनानै बिसोर बुंफैनांगौमोन ना। ओमफ्राय दा आंखौ नङा गारा इमान गाज्रि नाम फानगासिनो दङ। मानसिफोरा बयबो मिथिदों आंखौ जोबोद गाज्रि बुंगासिनो दङ आरो आंजों लोगोसे बिमा बिफाफोरखौबो बुंगासिनो दङ। आरो जाय मानसिफोरा भाइरेल खालामदों नोंगौ नङा एसे बिजिरनानै नायनानै होनांगौ। आं नंगौबा आंबो मानिनानै लागौमोन। आं एसेबां गाज्रियै नाम लानो साना नोङाबो आङो बिदि। ओमफ्राय आइफन दं होननानै बुंगासिनो आंनाव। जोंहानि आदानाव आइफन दं नोंगौ आं बिजोंनो फट' साफायो। ओमफ्राय आदायाथ' बेलेगावसो फरायनो थाहैयो बेनिखायनो आङो साफायबाय थानाय जाया। आदा फैबाल'सो साफायो आरो आंखौ मिथिखायो जोंनि न'नि मानसिफोराबो इदि नङा होननानै। आरो आं आरो इमान इदि ब्रेन्डेड माल थ' लोगोफोर भिडिअआ बेनोमोन निस्सय नोंथांमोना जोबजासिम भिडिअखौ नायदोंब्ला थारैनो बुजि मोनखाबाय आरो जायफोरानोखि बुजि मोनाखै नोंथांमोना भिडिअखौ रिपिट खालामनानै नायफिनबानो जाबाय अब्लानो बुजि मोनगोन नङा होमब्ला लोगोफोर। बिथां कृष्णामनि सिस्टाराहाय गावनि भाइरेलनि बागै मा बाथ्रा बुंलांखो मा राव लानानै बिथाङाहाय गावनो दिनैहाय फेसबुकनि थ्रुयै क्लियारिफिकेसनखौ होखो थारैनो बेसे सैथो बेसे नंखाय आरोना लोगोफोर। 20K लादों ना 15K लादों बिथाङा गावनो गुवारै फोरमायलांनानै होबाय आरोना लोगोफोर। जानो हागौ बिथांमोननि ग्रुपनि गेजेराव सोरबा सासेया बेफोरबायदि गाज्रि खामानिखौ मावदों बा गोरोन्थि खामानिखौ मावदोंमोन जानो हागौ बिथाङा हमजानानै बा सोर हमदों सोर हमाखै बेखौबो जेबो मिथिया नाथाय गावसोरबो मिथिया नाथाय बिथां हमग्रा मानसिफोरा सोरमोन बेफोरबायदि होननाय खोनादों। नाथाय बिथांमोना दे जिथु गोरोन्थि खामानिखौ माबा मोनसे नङा माबा मोनसे गोरोन्थि खामानिखौ मावदोंमोन बेखायनो बिथांमोना ओरैबायदि हमजादोंमोन आरो बिथांनि जिथु ग्रुपआवहाय बिथांमोनाबो दंमोन जानो हागौ ओंखायनो बिथांमोननि मुङाबो लाबाय। आं जिथु दायो बांद्राय बुंनो थांलासै थार बाथ्राया सोरनि गोरोन्थिया सोरनि मा थारैनो आं नेक्स्ट भिडिअआवहाय आपडेट हिसाबै नोंथांमोननि सेरावहाय फिन खेबसे लाबोबावनो नाजागोन। थ' जियानो जा लोगोफोर दायोथ' नोंथांमोना खोनाखाबाय नैबे कृष्णामनि सिस्टाराहाय गावनो फेसबुकनि दारै नैबे मोनसे भिडिअखौहाय हगारना होदोंमोन नालाय गोबां सुबुङानो नुखाबायबो जानो हागौ आरो गोबाङानो नुवाखैबो जानो हागौ आरोना लोगोफोर। जियानो जा आरो आं आरो बांद्राय बुंनो थांलासै आरो इयुन समावहाय सिस्टारमोना जिहेतु बेफोरबायदिनि भाइरेलनि लामायाव थांनायनि अनगायै नोंथांमोना मोजाङै थाबावगोन मोजाङै गावखौनो सिनसियारै खालामना थागोन गावनि फारसे मा होनो लाइफ दानाय बेफोरबायदि जेनेबा गाज्रि लामायाव जुदि फैयोब्ला बिराद बदनाम जाखायो नालाय नङा होमब्ला लोगोफोर। गावनो एसे सिनसियार जानानै था न'खरनि बाय बाहागिफोरखौ मान सनमानफोरखौ लाखिनो नाजा नङा होमब्ला। आथिखालनि जुगाव गावनि जिमाननो सोलोंथाइ दङ जिमाननो रोंखा राखा सुबुं जिमानो माबा गावनि जुदि केरेक्टारफोरा जुदि मोजां नङाब्ला माब्लाबाबो बियो
बयजोंबो सिनाय जानाय नङा आरो बयजोंबो अनसायजानाय नङा आरोना लोगोफोर। ओंखायनो माबा मोनसे खालामनो थांनायनि सिगाङावनो गावनि केरियारखौ दानानै लाग्रोनाया मोजांसिन होननानै आं सानो आरोना लोगोफोर। आं आरो दायो नोंथांमोननि सेरावहाय बांद्राय बुंबावनो होननानै सानाखै। नोंथांमोननि सेरावहाय नैबे मोनसे भिडिअखौ आं लाबोनायाव आंनि माबा मोनसे गेना गोरोन्थि जादोंब्ला नोंथांमोननि सेरावहाय बयनियावबो निमाहा बियो आरोना लोगोफोर। जोबथारनायाव आरो नोंथांमोना जुदि नैबे मोनसे भिडिअखौ नायनानै जुदि मोजां मोनदोंब्ला अननानै आंनि चेनेलावहाय गोदानब्ला आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो, लोगोसे लाइक कमेन्ट एन्ड शेयार खालामदो आरो जोबथारनाय बै खनायाव थानाय बेल आइकनखौ दाबायना होदो आरोना लोगोफोर, जाहाथे बेफोरबायदिनो गोदान भिडिअ होयोब्ला नोंथांनो गिबि नटिफिकेसना सहैनाय बायदि। स' थेंक इउ स' माच। नेक्स्ट भिडिअ फिन खेबसे लोगो मोनगोन। बाय बाय।